खुलुमबाय लोगोफोर जा समबाराव बैसागु प्रग्राम दं सरलपारा पिकनिक स्पटआव जों दा बे जागोन जायगायाव थांगासिनो दं नायनो नोंथांमोनाबो फैनो हागोन मोसाफैनो हागोन रंजाफैनो हागोन लोगोसे आलासि महरै जोंना बिटिआरनि सिएम प्रमद सार फैगोन ओमफ्राय बहुत मानसियानो फैगोन आरो बुस्थुआ फैनो हागोन समबाराव 28आव गाबोन सानसेल'सै बैयाव आरोना बैनो बाव जागोन बुस्थुआ जोङो नायनो थांगासिनो दं आरोना बिराद समायना नुयो बेलासियाव सरलपारा पिकनिक स्पटआ लोगोफोर फैनो हागोन बेलासि बेलासि हरबो थाफैनो हागोन सिन्था गैया समायना रमायना बिराद मोजां गोजाङो आरोना बेलासिबाथाय साजायगासिनो दं जों बे दैनि थाखायनो मानसिफ्रा फैयो आरो बै हाजो नुहुरना जाहैबाय भुटान आरो समबारनि थाखाय बैसागु फांसना बैनै बानायगासिनो लोगोफोर समबारनि बैसागु फांसना नै एप्रिलनि 28आव जागोन समबार बाराय गाबोन सानसेल'सै सोर फैनो हागोन लोगोफोर मोसाफैनो हागोन रंजाफैनो हागोन आलासि फैगोन जाहैदों बिटिआरनि सिएम प्रमद बर' फैगोननो बानायगासिनो दं बिराद मोजां नुहुरो हाजोखौनो बरिया नुखायो हाजोआवनो बानायगासिनो मानसिफ्रा समबाराव दै लोगोफोर समबाराव एप्रिलनि 28